हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बरायना बावहरनाय थाबाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय जोङो दिनैहाय कालामाति थांनो नागिरदों आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। टुडे बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नै जोङो दायो थांगासिनो ओमफ्राय लामायानो बिराद गाज्रि आरो एकदमबारे हाद्रि खुला खुलि ओमफ्राय लामायाबो मोजां नंथारा बालला बुलला। Open eye, feel the waves cut through me, hypnotized by the sounds I'm breathing in. Hold tight, chemicals collide. Hold tight, hold tight, hold tight. Dripping lights paint the skies, all because of you. Dripping lights paint the skies, only you. Finally, logoफोर जों थारैनो कालामातिखौ नुफैमारबाय। नायफैनो होनबाय थानानै जोङो दिनैहाय नुफैमारबाय आरो नैबेनो लकेसना बरिया मोजांखा। Make it last forever. Stop in time. Yeah, I'm surrendering. Hold tight, hold tight. लोगोफोर नायहा जा आगरा बेनो आरो बोथोरा समाय होबाय नोंनि हायना महरखौ बुब्लिया गोमोनांबाय नोंनि हायना महरखौ बिरबायनाय खुवायाबो नोंजों गेलेफैबाय मोनाबिलि समाबो नोंखौ रायदावनांबाय बोथोरा समाय होबाय नोंनि हायना महरखौ बुब्लिया गोमोनांबाय नोंनिनो हायनाखौ